खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दाखालि साननै सान सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन, नाथाय आं दासान्दि भिडिअ बानायनो सोलाबथाराखै। एकदमबारे ओरैनिफ्राय खारलाय ओजों खारलाय भिडिअखौनो बानायनो सम मोनाखै आरोना। बेबायदिनो गोबां जेंना दंमोन। अब्ला जों दाखालि बावैसो मोनसे भिडिअ बानायदोंमोन, जेनेबा सुखबिर कार्जि बिथांनि फैनो गोनां बा जोनोम जानो गोनां गथ'आ बा गथ' गोरलैया हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन बेखौ जों सावरायदोंमोन। अब्ला जों बेखौ फिननायखौ मोनबाय। आं नोंथांमोननो बुंखादोंमोन जों मिथिखागोन न'बाबो होननानै। आरो गोबां मानसिफ्रानो बेयानो सोरबा हिनजावसायानो जागोन, सोरबा हौवासायानो जागोन होननानै बुंदोंमोन। आं कमेन्टखौ नायनि साबैसेया हौवासा जागोन होननानै साबैसेया हिनजावसा जागोन होननानै खोन्थाहरदोंमोन। कमेन्टखौ नायग्रोनि र' दसे नेथ'। नाथाय हौवासा जाबाय आरोना, जोबोर लाकि होननानै बुंजागोन। सासे गेदेरा जाहैबाय हिनजावसा, उन्दैया जाहैबाय हौवासा। जोबोर लाकि, बिथांमोना गोबां लाकि गसाइनि अननायाव। बेहाय आङो लिरदोंमोन सुखबिर कार्जि, माने बेहाय आङो मोनसेल' माने माबायाखैमोन, भिडिअ बानायाखैमोन। बेहाय गोबां भिडिअ बानायदोंमोन। बेहाय बि सावरायग्रा आरो बि नायजाब बिथांमोननि बानायदोंमोन। एस बि बर'आ लिरदोंमोन बय जागोन होननानै। ओमफ्राय आरो जया बसुमतारी लिरदोंमोन हौवासा जागोन होननानै। ओमफ्राय मिथिसार बसुमतारी लिरदोंमोन हिनजावसा जागोन होननानै। ममता बसुमतारी लिरदोंमोन आंनि लोगोमोन बियो, नङा दे। लाइफां ब्रह्म हौवासा जागोन। दिपालि नार्जारि हिनजावसा जागोन। हिरन नार्जारि हौवासा जागोन। ओमफ्राय आरो गिना बाहादुर बर' हौवासा जागोन। सहाय बरगयारि बाबु जागोन। अरगें ब्रह्म हौवासा जागोन। RS गेमिं फिसाला जागोन। गोरबो बसुमतारी बय जागोन, हौवासा जागोन माने। एम ब्रह्म हौवासा जागोन। मंगल मुसाहारि हौवासा जागोन। माने गोबाङानो हिनजावसा जागोन, गोबाङानो हौवासा जागोन होनना बुंदों आरोना। नाथाय हौवासा जागोननाया बांसिन दंमोन। बेनिखायनो हौवासा जाबाय। बिथाङा नैथि गथ'खौ मोनबाय, हौवासा गथ' मोनबाय। गिबि फिसाजोनि जा खालि जोनोम सानमोन, बे खालिनो बे हौवासा गथ'आबो जोनोम मोन्दों। गोबां लाकि होननानै बुंजासिगोन, बा भाग्य गोनां होननानै बुंजासिगोन, खाफाल गोनां होननानै बुंजासिगोन आरो। अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ सुखबिर कार्जि बिथाङा हौवासा जाखो ना हिनजावसा जाखो, बेखौ मिथिबाय जानांगौ। हौवासा जाबाय बेनो। अब्ला लोगोफोर, दिनै टपिकआ बेखिनियानोमोन। आं बेखिनिखौनो फोरमायबाय नोंथांमोननो। ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो गोबां निउसफोरबो दंबावोमोन, जेरै एन्टिं एमजे बिथांनि सायावबो माखासे एकदमबारे दुखुनांथाव भिडिअ ओंखारगासिनो दङ। मा जादों मा जायाखै मोजाङै गुमुर मोनथ'नाय जायाखै। माने दाखालि बय जाहैबाय एमजेआ गावनि गार्लफ्रेन्डखौ देखायबाय, बेनो माखासे फट' दंमोन जाहैबाय। बे फट'नि सायावनो जादों जाहैबाय। ओमफ्राय दा बेनि गुदि खोथाखौ जों मोजाङै मिथिया, केसखौ मानि सायाव होदों, मा एक्टनि सायाव होदों, बेखौथ' जों मोजाङै मिथिया। जायखिजाया IT 2000 मायथाइनिखौ होनदों। नाथाय बेनि सायावबो माखासे एक्ट थायो, जेरै मा थायो मा नैदिखौ जेनेबा धारा थायो, बेदिनो माखासे लिरनाय थायो। बेनि सायाव माखौ होदों बेखौ जों मोजाङै मिथिया। जायखिजाया बिथाङा गाबलायलायदों, गावनि इउटुब चेनेलाव गाबनानै माखासे डनेसननि भिडिअ बानायदों। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। गोबां दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव। लोगोसे जोंना बि बयस बिथाङाबो दिनै गावनि इउटुब चेनेलाव जायबा र' मुभि बेखौ होबाय। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? र' मुभिया र' मुभिथ' नङा बियो, माने सर्ट फिल्म आरोना, बांद्राय गोलाव नङा, 13 मिनिट ना 14 मिनिटल'सो। आं बेखौ माने फुल मुभि जागोन सानदोंमोन आङो। बिथाङा बुंनाय बायदिबा माने 30 मिनिट 40 मिनिटसो जागोन सानदोंमोन आङो। नाथाय 40 मिनिटसो जायासै। अनलि 13 मिनिट ना 14 मिनिटल' जादों आरो। आं मोनसे नायफिननानै खोन्थानि 14 मिनिट ना 30 मिनिटमोन। आं नायखांबाय दा फिल्मखौ, नाथाय आं बिदिखौ बेसे गोलाव बेखौ नायाखैमोन आरो। आं खनसे नायफिनना देखायनि। बि बयस (13 मिनिट 25 सेकेन्ड). आं बेखौ सानदोंमोन 1 घन्टा बा आधा घन्टाफोर जागोन सानदोंमोन आरो। अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? बे सर्ट फिल्मखौ माबायदि मोनखो? बे सर्ट फिल्मा एक्सन मुभिमोन। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? मोजां जादोंना गाज्रि जादों? जुदि मोजां जादोंबा मोजां होनना खोन्थाहरदो, जुदि गाज्रि जादोंबा गाज्रि होनना खोन्थाहरदो। अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जे बर' हारिनि। आरो जाय बिथांमोना गोदानै फैदों, साबस्क्राइब खालामनो गोसोबा खालामनो हायो, लाइक खालामनो गोसोबा खालामनो हायो। आं रावखौबो जर जुलुम खालामाखै, जुदि गोसोबासो खालामनो हायो।